खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावनाय थाबाय नैया बेयो अमा बेदर नोंथांमोना सानदों जानांगौ बेखौ थावदों एवदों बा माबा मोनसे खालामदों आरोना बेखौ जेबो थाव गैयालाखैनो आं एवदों दा बेखौ माबायदि आं बानायदोंमोन माने आं तावायाव हांदो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो लाबाय बेयाव आङो मोनसे तावा लादों बेनि उनाव ससपेन बायदि आरो बिनि उनाव नैबे बेदर रुखानायमोन रुनानै लानाय अमा बेदर बेखौ आं हांदों माने आं गेसनि फ्लेमखौ स्ल' होनानै बेखौ बेबायदि बेलथाय बेलथाय होबाय थागोन मानो होनबा गेसनि फ्लेमखौ हाई होबाथाय थाब खामो बिनिखायनो नैया बेखौ बेबायदि स्ल' फ्लेमाव मोजां लासै लासै एवबाय थादों आङो बेलथाय बेलथाय नैया नुदोंना थाव ओंखारनो लाबाय माने आं बेयाव जेबो होआखै बे हारसिंनो गावनो गाव माने थावानो ओंखारलांबाय थायो माला अभेन थानायफ्रा अभेनाव बेबायदि हांनानै आरो संनानै जायो दा जाहोनाव अभेनबो गैया नालाय आरो बेबायदि बेलेग सुबिदा गैया बिनिखायनो जा बेबायदि तावायावनो हांनानै जायो जोंनि बेबायदि हांना जानायाबो गोथाव जायो बुहुत टेस्ट जायो बिथांमोननिया माबायदि जायो आं मिथिया मानो होनबा खनसेबो जाफेराखै नालाय दा जोंनियाबो बेबायदि गावलियानो मोजां जायो आरो जानो स' आं बेबायदिनो खालामनानै जाबाय थायो बेखौ आङो बाङायल' बानायदों माने जों आगैजों आंजों जानोल' नैया अमानि मेजेमा ओंखारजोबनानै बेदरा फिसा फिसा जाजोबनो लाबाय माने मेजेमा ओंखारलांजोब्बाय आरो दा आं बेयाव संख्रि बाङाय होनोसै नैया दय आं जेबो होखायाखैमोन दा आङो बेयाव संख्रिल' होबाय आरो आं बेयाव जेबो होखाला बेखौ दसे दोननानै थिखांनोसै आङो बेबायदि तावायाव हाङोब्ला एवनायनिख्रुइबो गोथावसिन जायो मानो होनबा बेनि टेस्टानो बेलेग जायो माने मेजेमफोरा एसे रानजोबखानानै मा होनो बेखौ माने जानो गोथाव जायो आरो बुहुद टेस्ट जायो नोंथांमोना बेबायदि खालामना मोनजाफेरदोंना मोनजाफेराखै मिथिया जाहा बेबायदि खालामनानै जायो नोंथांमोनाबो खनसे ट्राइ खालामनानै नाय जुदि जानो लुगैदोंब्ला आरो गोथाव जायो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै लाइक खालाम आरो आंनि भिडिअआ माबायदि जायो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बेनि उनाव सोरबाफोर दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअफोर होयोबा नोंथांमोना नुनो मोनो दा नै आंनिया जाखाबाय आं बेखौ खांनोसै मानो होनबा एकदम थावा ओंखारजोबखाबाय बेयाव थाव गैखाला नैया आं बेखौ खांनोसै नैया बेखौ आङो मोनसे प्लेटाव खांबाय बिनि उनाव आं बेयाव थाव गोथां होनोसै माने थाव गोथां होबासो गोथाव जायो दहाय थाव होखायाखैमोन नालाय एवनायाव बिनि उनाव नैया आङो फालौ हानानै होदो बिनि उनाव आं पियासबो होगोन बिनि उनाव आङो मा होनो कालानबो बाङाय होगोन दहाय आङो बेदराव एसे होखादोंमोन नालाय दा एसे मोदोमनो थाखाय आङो संख्रि गोसोमखौ होगोन बेखौ दा लगायनोसै बिनि उनाव आं बेखौ पुदिना मोनसे होनानै जानोसै गासैबो रेडि जाजोबखाबाय बिनि थावा एकदम गैया जाखादों माने ओंखारजोबखादों दा बेखिनिया गोरा गोरा जाजोबखादों स' आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ